गाबोन ओंखाम जागोन गाबोन ओंखाम जागोन आलुदो अमा बेदर जागोन होनलाय आलुजों अमा बेदरदो जागोन बा माने नायनो हागोन नै ओइ नै केमेरामेन जादों ना ओके আমার বাইদো ক্যামেরাম্যান হইছে গাইস হাই হাই কবি হাই তো গাইস মানে इसोरो गासिबो आंनि भिडिअखौ नायो आरो ना बुजि मोनाबाबो आंनि भिडिअखौ नायबाय थायो आरो ना माने बिदि गिदिर मिउजिक सोनायफोरा मोजां जायो होननानै तो मग लग पाइखिनि केरेखौ लाखियो ভাল লাগছে না দে আৰু ন এতিয়া মগ লগ পাইখিনি কেনেকুৱা লাগছে তে ভাল লাগিছে না এতিয়া তো আমাক কত লৈ যাব বলে কৈছিল मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ तो हेलो गाइस गुड मॉर्निंग गाइस तो वेलकम बैक माय यूट्यूब चैनल नुकुल ब्लॉग तो गाइस नोंथांमोननि सेराव आरो मोनसे ब्लॉग भिडिअ लाना फैलायबाय गाइस माने जोङो नोंथांमोनखौ मियानो बुंखादोंमोन ना माने जोङो 30 डिसेम्बराव माने राइड लाया होननानै खालि तेजपुराव फाइनालआवसो थाफैगोन होनना बुंदोंमोन ना ओमफ्राय दिनै 31 डिसेम्बर गाइस दिनै लास्ट डिसेम्बर इनिखायनो नोंथांमोननि सेराव मोनसे मोजां ब्लग खिथिनो होननानै मोनसे जायगायाव थांनायदो आरो ना ओमफ्राय जायगानि नामा बिसनाट होनो आरो ना ओमफ्राय जोंथ' मिथिया ओमफ्राय नै जोङो आब'आसो जोंखौ देखायलांगोन नोंथांमोननो देखायगासिनो दं आङो नै दे हेल' होनना बुं तो ओरैनो मा मा दोङो जा आब' बिसनाट बिदिनो अन्थाइ गिदिर गिदिर दङ अन्थाइ आरो मुर्तिनि ना मुर्तिनिथ' नङा इदि मन्दिर फिसा फिसा दं आरो इयाव मन्दिर ना तो माने आब'आ इ जागानि आरो ना ओमफ्राय जोङो आब'लानावनो हर थादोंमोन मिया फैखालि कुनु गेरेन्टि गैया दिनैबो मोनाबा थानोबो हानाय कुनु गेरेन्टि गैया गाइस ओमफ्राय दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था माबायदि नोंथांमोना आङो मोजाङै देखायनो नाजागोन दे होमबा गाइस अके तो अके गाइस जोङो माने दा बर्तमान नैनिफ्राय ओंखारबोबाय आरो ना एसे आब'मोननि गामिनिफ्राय जमानो ओमफ्राय आब'मोना आगोलावनो थांग्रोबाय आंनिया एसे लेटानो जाबाय थांनाया ओमफ्राय इथिंगालि पुरा साहा बागान गोजा आरो ना गाइस एखेबारे पुरा साहा बागान इनिखायनो आङो इखिनियाव बारा भिडिअ लाबाय थाला गाइस मानो होनबा आंनिया सब भिडिअआनो साहा बागान गोजा ना दे होमबा नोंथांमोना डाइरेक्ट जायगायाव लोगो मोनखासिगोन दे गाइस नोंथांमोना नायलांबाय था ओके गाइस दा बर्तमान जोङो माने तेजपुरनि मेन रड सायाव दङ आरो ना माने तेजपुर बारनानै एसे मेन रड मोनो ओमफ्राय इखिनियाव दङ आरो ना नोंथांमोना नायनो हागोन नै भिउखौ आरो जोंहा बिएन ब्लग ओमफ्राय दा जोङो बर्तमान इयाव दसे खमाय रेस्ट लादों आरो ना ओमफ्राय लोगो थांगोन होनदों तेजपुरनि ओमफ्राय लोगोखौ इयाव दसे खमाय नेनोसै गाइस स' होमबा तो अके गाइस बर्तमान दा आङो नै आंनि लोगो मोनबाय आंनि साबस्क्राइब माने मोर भिडिअ तय बुझि नापाले চাই থাকি না তই নাপালেও মানে চাই থাকো মানে বড় ভাষাটো মানে কি হয় কোৱাটো গম পাওঁ তো গম নাপাওঁ মানে এইটো কি বোলে নিজে ক'ব নোৱাৰো আৰু মানে দাদাটো মোৰ ভিডিঅ' চাই থাকে মানে ভাল লাগে আৰু চাইকিনো মানে বড় কলি বুজি নাপায় তথাপি ইণ্টাৰেষ্ট লাগিনি চাই থাকে আৰু ভাল পাইছে দে দাদা তেজপুৰৰ লগ পাইখিনি একেবাৰে হেণ্ডছেট দে হেণ্ডছেট দে দে তেনেকালি ন অ'কে দে हेलमेटखौ अके तो गाइस माने आङो आंनि साबस्क्राइब लोगो मोन्दोंमोन आरो ना माने इयो आंनि भिडिअ खिन्थु माजे माजे नायो आरो ना ओमफ्राय होमबाबो आंखौ सिनाय मोनोनो ओमफ्राय आंनिया बारा मोजां जायाना बुंनायफ्रा असमियाफोरा ओंखायनो असमिया भिडिअ बनाया गोबाङानो मेसेजाव बुंबाय थायो असमिया बनाय होननानै आं होमबाबो असमिया बनायामोन आरो ना गाइस ओमफ्राय दायो मोजां नाङो आरो ना मिउजिक सोनाय ओमफ्राय ओरैनो जागाफोरखौ मोजां नाङो आरो ना ओमफ्राय इयाव लोगो हमबायमोन दा बर्तमान जोङो गासैबो मोनफैबाय आरो ना नैबे जायगायाव ओमफ्राय जोङो दा बर्तमान माने कन्नाथिंगालि फैदो आरो ना लामानि खाथियावनो आरो ना बिसनाट सालायारि ना मायबा इदि होनदोंमोन इसोरो आंनिया खुगायानो थाङा दे गाइस मिथिबाय ना ओमफ्राय नोंथांमोननो गासै भिउखौ देखायगोन आरो ना
नोंथांमोना इथिं नायनो हागोन इथिं गासै लोगोआनो फैजोबदो ओइ मोना आंनि बेकग्राउन्डआव माने दैमानि भिउ नुदोंना गाइस ओइ बे खनायाव माने नाव बारनानै थाङो आरोना इनिफ्राय इथिंगालिबो नायग्रा जागा दङ होनना बुंबाय थादों खिन्थु आं थाङाखैना दिनै फार्स्ट टाइम फैदो ओमफ्राय इसोरनि खाथिनि लोगोफोरखौ लोगो मोनबायना ओमफ्राय लोगोफोरा जोंखौ लाना थाङो होनदों आरोना गाइस ओमफ्राय दा जों इयाव थांनायदो स' नोंथांमोना नायलांबाय थागोन फुजा सुजा होनाय मन्दिरबो दङ आरोना इथिंगालि ओमफ्राय ओइ बेकग्राउन्डआव दैमा दङ दैमाथिंबो मन्दिर दङ आरोना ओमफ्राय नैबेखिनियावबो बराया बेकग्राउन्डआव मन्दिर दङ गाइस नोंथांमोना नायनो हागोन स' माने दुगैनाबो फैनाय जादियासै गाइस खुलुमनो हानाय नंला दे माने दुगैना फैदियासैना बेनिखाय खुलुमथ'ला गाइस ओमफ्राय माने ओइ नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नुदोंना माने इथिंगालि पुरा नावदो बारनानै माने मन्दिर नायनो हायो आरोना गाइस ओमफ्राय जोङो माने दा इथिंगालि थांगोन ओमफ्राय लोगोफोरा माने इथिंगालि पार्क टाइपनि एसे स्टाइलनि बनायना दोनदों आरोना जोङो इयाव एसे बेरायहैनि ओमफ्राय इयाव बेरायखांनायनि उनाव जोङो नाव बारनानै इथिंगालि थांगोन ओमफ्राय लोगो मोनबाय गाइस थ' एकबार हाय कबि हाय थ' गाइस माने इसोरो गासिबो आंनि भिडिअखौ नायो आरोना बुजि मोनाबाबो आंनि भिडिअखौ नायबाय थायो आरोना माने बिदि गिदिर मिउजिक सोनायफोरा मोजां जायो होननानै थ' मग लग पाइखिनि केरियाव लाखियो ভাল লাগছে না দে এতিয়া তন্দৰ জাগাৰ ভিডিঅ' কেইটা এতিয়া চাও দে অলপ জাগা গিলা ন তেনেহ'লে আগত যাওঁ আৰু ন ত' অ'কে গাইছ नोंथांमोना नायलांबाय थानोसै पुरा होलांखागोन आरोना गाइस इथिं पुरा होलांखागोन इथिंगालै रिजर्टबो दोङो होनना बुंदो आरो इनिफ्राय पिकनिक स्पटबो दोङो होननानै बुंदो आरोना निसो ब्रमोना ओमफ्राय जों गासैबो जमा थांगोन ओमफ्राय नोंथांमोना आं बेकग्राउन्ड नायनो हागोन प्राय इथिंगालै खाना जाबाय थादो ओमफ्राय ओइ बे न'आ जाबाय रिजर्ट ओइ बे जाबाय मन्दिर आरोना जों ओइनिफ्राय पुरा सिदा फैगोन आरोना गाइस थ' गोबां लोगोफोर दङ इयाव आंनि फ्रेन्ड्स इयाव लोगो मोननाय स' हाय एकबार औ थ' अके गाइस दा बर्थमान जोङो माने नैबे दैखौ बारनानै माने जोङो पुरा सिदा थांनो नागिरदों आरोना इथिंगालि नोंथांमोना आंनि बेकग्राउन्ड नायनो हागोन गाइस इथिंगालि पुरा माने नावदो जोङो दैखौ बारलांगोन आरोना ओमफ्राय इथिंगालि गासै फ्रेन्ड्स दोङो इ जागानिनो गोजा सिनायबाय ओमफ्राय दा इसोरबो थांगोन आरोना गाइस थ' नोंथांमोना नायलांबाय था गाइस जोंनि थांनायखौ ओजों थांना आङो भिउखौ देखायगोन आरोना गाइस अके थ' गाइस जोङो दा बर्थमान नावाव गाखोबाय ओइ नैथिंगालि दोङो हेल' कबि दे बा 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 थ' माने जोङो दा नावाव गाखोदो ओमफ्राय इसोरखौ उनथिंगालि फट' थिखांगासिनो दोङो जोंनिया बिएन ब्लग भाइया स' नोंथांमोना बेकग्राउन्ड नायनो हागोन दैखौ बया मजा आरोना भिउआ अह' स' नोंथांमोना जुदि नैबे जागायाव फैयोबा नावखौ गाखोथारबानो जाबाय दे गाइस ओमफ्राय ओजा आंनि बेकग्राउन्डआव मोनसे रिजर्ट दोङोनो आङो रिजर्टखौ नोंथांमोननो देखायगोन ओमफ्राय ओजा मोनहैबाय आं नोंथांमोननो मोजां देखायसिगोन आरो दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था ओइ नै तुकुनि ओइ एते तन्ते किया बसि कुनि बबा दिसि দাদা হাতে ক'ত ৰৈছ ৰঙিয়াৰ এই দাদা হাতে ৰঙাৰ পৰা আহিছে ময়ে দাদা ময়ে ভাইটিটো ৰঙাৰ পৰা নিছে আমি আমাক এতে লৈ আজি আমি চিনি পোৱা নাছিল আৰু আমাৰ খুৰা নাও চলাই আছে এইফালে খুৰাজনী নাও চলাই আছে তেওঁলোকে ৰাস্তা নজনাৰ কাৰণে আমি ৰাস্তাটো শিকাই আনিছো বা দেখুৱাই কেনে আনিছো এইখন চাওক ডাঙৰ নদী আছে আমি এতিয়া নাও চাৱৰ গাখোনাनै ফাইবাই মই বেছি অসমীয়া ক'ব নাজানো দেই গাইছ মানে মানুহগিলা মই অসমীয়া ভিডিঅ' বনাব কৈ থাকে কিন্তু মই অসমীয়া নাজানো ইয়াৰ কাৰণে নমস্কাৰ দে মাফ কৰবি তন্দৰ জাগাটো পুৰা কৈ দিবি দে কি কি গাঁৱৰ কি কি জাগাৰ চব কবি फाइनालि जोङो दैसै बारनानै पुरा जमा फैजोब्बाय आरोना गाइस इनिफ्राय इखिनि जागानिया मोनसे रिजर्ट गोदान खेवदो ओमफ्राय जों ओइ साथिंगालि गाखोहैनि आरोना जोङो इखिनि फैदो जोङो मथे खासे खासे खाथा खाब्रै खाबबा जोङो खाबबा फैदो गाइस खातजोनमोन ओमफ्राय सानैया फैदियासै ओमफ्राय जों दा साबबा फैदो सायाव होलांनोसै नोंथांमोना नायलांबाय था আজি फार्स्ट टाइम आइसा आरो एफाले तय न अके थ' होलांबाय थानोसै सिद्धानो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था दिनै भिडिअ एसे आलादा जाबाय गाइस 31 डिसेम्बरखौ बाय बाय होबाय दिनै जोङो बेनिखायनो माने इन्टारेस्टनि थाखाय मोनसे भिडिअ लाबोबाय आरोना गाइस
नंगौना आब' नै नै आब'आ जोंनिया केमेरामेन जादों नोंथांमोना नायनो हागोन नै ओइ नै केमेरामेन जादों ना ओके আমার বাইদেউ কেমেরামেন হৈছে গাইজ তন্দে যদি ফেসবুকত চাবি তেনেহলে সার্চ করবি মই স্ক্রিনত দিম তন্দে গোটে চাবি দে গাইজ মোর ফেসবুকৰ নামটো হল নুকুল ব্লগ মানে হাগরা গোজা আর না গাইজ নৈতিনকালে ও মাই গড ভিউ গাइस नोंथांमोना नायनो हागोन एथ' मोजां भिउ आरोना ओइनो जोंहा बिएन भाइया नावआव गाखोनो थांदो दे नावखौ सलाया माय इखौ र' आं खिखायनि माखौ हमना सलायनांगोन नोंथांमोना नायनो हागोन नै नाव ओमफ्राय इथिंगालि बया आरोना ब्रह्मपुत्र दैयानो आरो इथिंगालि सोब ओमफ्राय आं नावखौ खनसे गाखोनि दै इयाव माबायदि नाङो तो गाइस माने इयाव हाबनो थाखाय टिकेट लानांगो जों खाथामनि गांथाम लाबाय गाइस टिकेटखौ ओमफ्राय नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नुखादों जानांगौ मोनसे न' इ न' नङा गाइस इ जाबाय मोनसे जाहाज माने दैबाना जाबाथाय इखौ इउज खालामो आरोना गाइस ओमफ्राय दा दैबाना जायाखैना बेनिखायनो इखौ इउज खालामो आरोना ओमफ्राय तो गाइस गेटआ नैथिंगालि आरोना जोङो दै बारनानै गेट बारना फैबाय बेनिफ्राय इथिंगालि भिउखौ नुगोन नोंथांमोना नैबे न' नङा गाइस नैबे जाहाजावनो माने नैदि गोदै फुरा दोंजोबखायो आरोना ओमफ्राय इथिंगालि फुरा थिं माने रावबो बारनो हायिनि ओ माय गड गाइस बया हिट आरोना भिउआ माने थांनो गोसोआनो गैला मिथिबायना तेजपुरनिफ्राय न'आव आरो नायनो लागा गोबां जायगा दोङो उपाय गैया गाइस थानांसिगोन माथो खालामबावनो त' गाइस जोङो इथिंगाले साथिंगाले गाखोलांगोन आरोना ओमफ्राय जोङो नैथिंनिफ्राय फैबाय ओमफ्राय एसे खानिखौ जों इयाव गारबोबाय इसेखौ हाबनो होला ओमफ्राय जोङो दा खाथामबो फुरा होलांसै माने 20 करि टिकेट दानदो आरोना 20 टाका करि 20 करि लादो स' नोंथांमोना नायलांबाय था बया हिट आरोना जागाया ओ माय गड स' माने भिडिअ जेरै नुदो आं इखौ मिथिला गाइस आं खिन्थु मेगननि नोजोराव आरोना बिराद हिट नुदो ओमफ्राय नैबे जाबाय अन्थाइ स्टाइलनि आरोना मोनसे ओ बिलिफां मारै नांदो अके ओरैबायदि मोजां गाइस माने ओ आयरा इयावनो हर थालांसै मा दिनै फुरा नैथिंनिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय नै जाहाजा बे अन्थाइ सानिफ्राय जोङो फैबाय ओमफ्राय फैनानै इथिंगालि नोंथांमोना नायनो हागोन मा भालुक अके गाइस भालुक चिराङाव ओंखारबाय थादोंमोन नोङो साला दुस्थु नों इयावसो दंफायो हो ओमफ्राय नैथिंगालि दंफांनि आरोना स्टाइलनि साजायना दोननाय दंफांनियानो गासैबो ओमफ्राय इदि गोदैनो आरोना ओमफ्राय नैदि गोदै सोब दंफां गोजा दोङो ओमफ्राय इयाव स्टाइलनि साजायनानै दोनदो आरोना गाइस जोङो फुरा इनिफ्राय एख सिद्दा फैखादो आरोना अके अके हो गाइस ओइ बे बुस्थुआ मा नामलै आं इनि नामखौ मिथिया इबो दोङो दखन दलल' जनानै बेस्राया अन्थावथावनो ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नैथिंगालि लामाया माबायदि स्टाइलनि ओ माय गड गाइस आरो इथिंगालि नुनो मोनगोन नै थाखो थाखो इथिंगालि सिद्दा गाखोनानै फुरा ओइ बे सेर सायाव जनो हायो आरोना इ सेर सायाव जनानै ओरैनो रायलायनाय गोजौनि भिउफोरखौ नायनाय आङो लास्टाव इयाव गाखोगोन गाइस नोंथांमोना टेनसन लानो नाङा ओमफ्राय नोंथांमोना इथिंगालि नुगोन मा लामा इथिंगालि थांबावनि नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था त' गाइस माने इयाव मोनसे स्टाइल खालामना दोनदो आरोना माने बिबार सिबार साजायनानै माने बिबार सिबार साजायनानै बरिया स्टाइलनि खालामना दोनदो आरोना नैफोरखौ सोब बरियानो बेरा फुल गोजा आरोना ओमफ्राय इथिंगालि बरिया न' दोङो बरिया बिल्डिंनि आरोना इफोरनो गोदोनो माने नाइट केम्पिं थानो हायो आरोना नाइट केम्पिं थानो थाखाय बहुत मोजां ओमफ्राय नै जोंना भाइ आइटेम बुखिगासिनो दङ गाइस दा बर्थमानथ' नोंथांमोननो आङो जि देखायनो लागा देखायखाबाय
ओमफ्राय इखिनियानो आरो देखायनो लागा जेबो गैला बर्तमान ओमफ्राय जोङो लास्टनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै गाइस आंनो फैदों नै फ्रेन्ड्स हेलो फ्रेन्ड्स এইফালে আছো ৰ'ল তো মানে মই চিনি পোৱা নাছিল আৰু না এনে তাৰমানে আমাক ইয়াতে লৈ আনছি তাৰপিছত তহঁতে ফাৰ্ষ্ট টাইম আহিছে আৰু ন মই ফাৰ্ষ্ট টাইম আহিছো তথাপি এই জাগাটো চিনি পাই দে খুমা নাছিল আৰু ন এতিয়া মোক লগ পাই কিনে কেনেকুৱা লাগিছে এতে ভাল লাগিছে না এতিয়াতো আমাক ক'ত লৈ যাব বুলি কৈছিল এই ইয়াৰ কাষতে নেকি চতিয়া না তো এইখিনি জাগাৰ নামটো কি আছিল বা বিশ্বনাথ ঘাট नैबे জায়গাया ओमफ्राय दा जोंखौ मोनसे जायगायाव लांगोन কি জায়गायाव লৈ যাম আৰু नाखांगर तो गाइस जोंखौ दा नाखांगर होननाय जायगायाव आरो लानानै थांबावगोन नोंसोरो फ्रेन्ड मोना बेनिफ्राय इयाव खासेव दोङो खासेव आसे ना तो नोंथांमोना आं दिनै खासेव देखायग्रा आं भिडिअआव नोंथांमोना नायलायबानो जाबाय आज भिडिअ एते खेगारु बाय बाय गाइस ओके बाय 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 बाय